खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब आं दिनै दङ नैबे क'क्राझार जिल्लानि दतमा हालामाव जेराव बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जोनोम थावनि अदेबानि नैबे थुलुंगाफुरिनि दासा स्पर्ट्स एस'सिएशननि नैबे गेलेग्रा फोथार बे गेलेग्रा फोथाराव गाबोननिफ्राय 27थि दावहारु मुंख्लं ट्रफि बे खेलाया जानो थांगासिनो दङ दा बे खेलायावहाय जों नैबे बानजाय आफादनिफ्राय मिथिनाय बादिब्ला बिटिसि हालाम आरो ओरै गुवाहाटीखौ लानानै सोनाब बेंगलनि माखासे हानजाया बे खेलायाव बाहागो लागोन दा बे खेलानि थाखाय नैबे 27थि दावहारु मुंख्लं ट्रफिनि बानजाय आफादनि दैदेनगिरिफोरा मा बुङो फै जों बिथांमोननिफ्रायनो एसे मिन्थिनानै लानि दावहारु मुंख्लं ट्रफि बे खेलाया बानजायनो थाखाय थामथिम जाबाय एसे मेनेजमेन्ट कमिटि हिसाबै नोंथांमोना दा बेसेबांसिम थियारि बे बुब्लियाव मा फोरमायगोन गिबियावनो आङो दावहारु मुंख्लं ट्रफि कमिटिनि जानानै नोंथांमोनखौ बरायग्रोबाय आरो नोंथांमोननि चेनेलनि नायगिरि बिथांमोननिसिम जोंनि दावहारु मुंख्लं ट्रफि कमिटिनिफ्राय खुलुमनाय आरो अननाय बावहरग्रोबाय दिनैसिम जोंनि दावहारु मुंख्लं ट्रफि कमिटिया 27 दावहारु मुंख्लं ट्रफि खुंफुंनायनि हाबाफारिखौ मावबोगासिनो दं आरो बे जोबनायनि लामायाव जों गाबोनहाय ओपनिं गेम गेलेजेनगोन गाबोन 10 डिसेम्बर 2025 बुधबार बारायाव जोंहा फुंनिफ्रायनो हाबाफारि दङ फुंनि 8 बाजियाव जोङो मेन गेट बेखेवगोन बेनि उनाव जोङो कमिटिनि फिरफिला बिरहोगोन जोंनि आफादगिरिया बेनि उनाव जोङो मुंख्लंफोरनो मान बावगोन 8:30 बावगिरि महरै नुजाफैगोन जोंनि बारग' सोनाब क'क्राझारनि एमएलए मानगोनां प्रदीप कुमार ब्रह्म सारा बेनि उनाव जोंहा 11 बाजिनिफ्राय फेलिसिटेसन प्रग्राम दङ जोङो नेशनेल एन्ड इन्टारनेशनेल एचिभार बे जोंनि दतमा आन्चलिक स्पर्ट्स एस'सिएशननि सिङाव थानाय बिथांमोनखौबो जोङो बरायनो नागिरदों गांफा गांफा आर'नाइ होनानै बेनि उनाव जोङो मुंख्लं नखरफोरखौबो मान बावगोन दतमा हालामनिफ्राय जाय बिथांमोनहा बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांदों जिहेतु बे खेलाया मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै मुंख्लंफोरनो मान बावनानैनो होनाय जायो बे खेलाया 1987 मायथाइनिफ्रायनो सोलिबोबाय थादों दिनैसिम 27 बोसोराव आगान होबाय बेनि उनाव जोङो बे खेलाखौ सोमोन्दो लाखिनानै जोङो मोनसे माउथपिस दिहुनो जायनि मुङा दावहारु बे दावहारुखौ जोङोबो खेलानि एसे आगोलाव बेखेवगोन आरो जोंनि ओपनिं गेमनि गाहाय आलासि महरै नुजाफैनानै जोंनि खेलाखौ बेखेवफैगोन जोंनि बिटिसिनि मानगोनां इएम श्रीजुत रबिराम सारा आरो बिथांजों लोगोसे गोबां जर'खा आलासि नुजाफैदेरगोन आरो माननि आलासिफोरबो नुजाफैगोन बेखेवजेननाय खेलाखौ माबे हानजाया गेलेगोन जोंनि बेखेवजेननाय खेलायाव बाहागो लागोन सालबागान स्पर्ट्स क्लाब गसाइगाव आरो फेरेंगा एफसि बिजनि मोनबेसेसो हानजाया बाहागो लागोन देग्लाय जोंनि देग्लायनि गेलेनायाव गासै 10 टीमा बाहागो लागोन बे टीमफोरनि मुङानो जाहैबाय सालबागान स्पर्ट्स क्लाब गसाइगाव बारदै सिख्ला स्पर्ट्स क्लाब कुसुगाव फेरेंगा एफसि बिजनि 11 स्टार बङाइगाव सयगाव एफसि कामरुप रुरेल बेनि उनाव दासा 11 जोंनि दतमा आन्चलिक स्पर्ट्स एस'सिएशननि सिङाव गेलेगिरिफोर बेनि उनाव जोंहा जथाइ स्पर्ट्स क्लाब क'क्राझार बेनि अनगायैबो जिहेतु बे नेशनेल ट्रफि बेनिखायनो आसामनि बाहेरानि टीमबो बाहाय गेलेफैगोन जेरै कलकातानि हिन्दुस्तान हेर'स स्पर्ट्स एकाडेमि नर्थ बेंगल स्पर्ट्स एस'सिएशन बान्थानि थाखाय माबायदि जोंनि बान्थाया चेम्पियनशिप प्राइज मानिया 1 लाख आरो लोगोसे ट्रफि
बेनि उनाव रानार्स आप प्राइज मानिया 75,000 रां अर्थात 75,000 बेनि उनाव ट्रफि आरो जोंहा फाइनाल गेमनि बेस्ट प्लेयार एमाउन्ट दङ 5,000 आरो ट्रफि बेनि अनगायैबो मोनफ्रोमबो खेलायाव जोङो बेस्ट प्लेयार बासिगोन जोङो 1,000 आरो आर'नाइ गांसेजों बेस्ट प्लेयारफोरखौ मान होगोन रायजोफोरखौ मा खावलायगोन होननानै बे खेलानि थाखाय आङो दावहारु मुंख्लं ट्रफि कमिटिनि नेहाथारि जानानै साफ्रोमबो गेलेनाय मोजां मोनग्रा स्पेसियेलि फुटबलखौ मोजां मोनग्रा रायजोनासिम मोनसे खावलायनो लुबैदों जाहाथे रायजो राजाफ्रा बे खेलाखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैयो आरो जोंनि खुंफुं आफादखौ माने गोसो दुंगा होयो एनकारेज होफैयो बेखौ आङो खुंफुं आफादनि जानानै साफ्रोमबो अर्थात बिटिसिनि अनगायैबो आसामनि अनगायैबो भारत आरो जोंनि ओनसोलनि सुबुंफोरखौ नायफैनो थाखाय गुरैयै खावलायहरदों।